खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 28 मे 2026 मायथाइ एबा 13 जेठ दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गावनि गेजेराव गोदान गोहो आरो गावजों गाव बोलो मोनदांगोन। थाबथानाय खामानिफोरा हरखाबै खारनो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि आबहावाया मिनिनाय आरो खुसिजों बुंफबनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननि नेरसोन दं। रागाखौ दबथायनो गोनां जागोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। साना फोथायथि आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबआ जादों जोंथि खमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि गोजोन लाखिगोन। न'आव सुख सुबिदा आरो सुखु खुसिफोरा बांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै लासै जौगागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। नाङै खरसाफोरखौ दबथाय। सासे गोजाम लोगोजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोनो हागौ। खामानियाव दिदोमथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनाबिलि समा नखरनि सुबुंफोरजों रंजाथाव जागोन। साना गोजोनथाव आरो गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफाल गोनां गाबआ जादों बादाम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गोदान बिबानफोर मोननायनि जाथावना दं। खामानि थिलियाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। थाब लानाय थिरांथाफोरा जेंना बांहोनो हागौ। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नखराव माबा मोनसे मोजां फोरबोनि सोमोन्दै सावरायनो हागौ। दावबायनायनि खाबुफोरा सोमजिगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों मोनदांगोन। अननाय आरो हेफाजाब होनाया नखरावनो थागोन। बिमा बिफानि बोर होनाया मुलाम्फा लाबोगोन। साननानै रां खरसा खालामनाया साबसिन। खामानि थिलियाव जाफुंसारनाया लासै लासै फैनो हमगोन। गथ'साफोरनि जाफुंसारनाया गोसोआव गोजोननाय लाबोनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना नखरनि गोजोनजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफाल गोनां गाबआ जादों मुगथा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायनाया गोदान जौथायाव सौहैगोन। समाजारि महरै मान आरो सिनायथिया बांनो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। अहंकारा सोमोन्दोआव जानथाय सोमजिहोनो हागौ। नखरजों मोजां सम बारहोगोन। गोदान बिथांखिफोरा इयुनाव मुलाम्फा लाबोनो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। मोनाबिलियाव नोंथाङा माखासे गोजोनथाव खौरां मोननो हागौ। साना मोनफुंनाय आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि साबसिन फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि हाबाखौ जिउराहायारि बिथिङाव बाख्नायनाय जागोन। मोनसे गोजाम जेंनाया सुस्रांजानो हागौ। फिसा-फिसौ बाथ्राफोरनि सायाव बांद्राय साननायनिफ्राय गोजानाव था। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। नखराव खुसि आरो थुलुंगाखांनाय थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। साना गोजोननाय आरो दावगानायखौ दिन्थियो।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें पिस्ता गोथां गाब। तुला राशि, दिनै सोमोन्दोआव फोथायनाय आरो गोदै बांगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गावारि गोहोखौ बांहोगोन। फालांगियाव मोनसे गोदान गोरोबथाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोदान बायनायनि जाथावना दं। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साना समानथि आरो गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि गियाना गोब्राब थासारिफोरखौ गोरलै खालामगोन। मोनसे गोजाम जेंनानिफ्राय बारग'नायनि जाथावना दं। खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया गोनांथार। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां नेरसोन फैगासिनो दं। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। साना गियान गोनां आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 35 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। दावबायनाय एबा मोनसे गोदान मावथांखिया मुलाम्फा लाबोनो हागौ। नखराव धोरोमारि आबहावा थागोन। हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। लोगोफोरनि बोसोनआ नोंथांनि थाखाय बाहायजाथाव जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ मिजिंथिनो हायो। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलिया मोनसे गोजोनथाव सम जागोन। साना मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गेरुवा गाब। मकर राशि, दिनै खामानि थिलियाव खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिजों गोहोम गोग्लैगोन। न'आव गोजोन आरो गोजोनआ सोलिबाय थागोन। सावस्रिनि बेलायाव सांग्रांथि दाजा। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावनाया गोख्रों जायो। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। मोनसे गोदान बिथांखिया इयुनाव मुलाम्फा गोनां जानो हागौ। दिनैनि साना गोजोननाय आरो जाफुंसारनायजों सोमोन्दो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों चकलेट मुगा गाब। कुम्भ राशि, दिनै गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ सिगांथिं दावगालांनो थुलुंगा होगोन। टेकनिकेल आरो फालांगियारि बिथिङाव जाफुंसार जानो हायो। लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फिसा-फिसौ नखरारि बाथ्राफोरखौ नेवसियोब्ला साबसिन जागोन। खरसाया बांनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। साना दावगानाय आरो मिजिंजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ गावारि खामानिफोराव बांसिन गोसो होगोन। नखरजों गोसोआरि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गोजाम गोसोखांथिफोरा नोंथांखौ गोसो गुदुं खालामनो हागौ। गोदान खामानि जागायनो थाखाय बियो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि बिथिंफोरा लासै-लासै जौगागोन। जिउनि लोगोरिनि हेफाजाबा गोजोननाय लाबोगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धोरोमारि दावबायनायनि खाबु मोननो हागौ। साना गोजोन आरो गावारि गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफाल गोनां गाबा जादों लैथो गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।